Good morning लोगोफोर from Sora. So नोंथांमोना previous आंनि ब्लग्सखौ नायखांबा बुजिखादों आं बबे जायगायाव दङ. So दायो जों Soraनि हमस्टेनिफ्राय दुगैखां लोबखां फ्रेश जाखांबाय सिखारनानै जों दान्दिसे उनाव बेनिफ्राय शिफ्ट जासिगोन सेरापुन्जिसिम. So नोंथांमोना बे ब्लग्सखौ इन्जय खालामगोन आरो नायफागोन होननानै मिजिंथिबाय. So जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामखादो फार्स्टआवनो. So बेफोरबायदि मोजां भिउ आं देखायलांनो नाजाबाय थागोन. So next video आरो फैबावगोन बेफोरबायदिनो जेब्लासिम ट्रिपआ जोबा अब्लासिम फैबायानो थागोन. So गोजोन फुंबिलिनि नोंथां साफ्रोमनिसिमबो अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ हरबाय. नोंथांमोना ब्लग्सखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय. आं इन्ट्र'खौ होनानै लाबाय. So जों थानाय रुमखौ आं मोनसे देखायनानै होनि माबायदि. नैबेवहायनो जों उन्दुदोंमोन हराव. बेनिफ्राय नै ओरैबायदि मोजां नैथिंजाय टिभि दङ. नै बरिया. So नायलांबाय थादों नोंथांमोना जोबजासिम. आङो दा इन्ट्र'खिनिखौ होना लाबाय. ओके गाइस पुरा फगिल' लोगोफोर खुया खुनायजों जेबोखौनो नुनो नागिरा भिउफोरखौनो नायलाय. So लोगोफोर जोंनि फार्स्ट लकेसनानो दिनैना जाहैबाय 7 सिस्टार्स वाटारफल. बे नुहुरनायानो जाहैबाय 7 सिस्टार्स वाटारफल. नोंथांमोना मोजाङै नायना ला. बेनिफ्राय बेनि गाहायाव दङ बांलादेश हादोर. स' बै गाहायाव बांलादेश हादोर दङ नुहुरख'नो नागिरा. बेनिफ्राय बे जाहैबाय 7 सिस्टार वाटारफलनि नुथाय. नायनानै लादो ओरैबायदि समायना आरोखि ना लोगोफोर जोङो दायो सेरापुन्जियाव बेरायबाय दङ. नै बासखौ पार्किं खालामजोब्बाय. बेनिफ्राय ओइथिंजाय गाहायथिंजाय बांलादेश बर्डारखौ नुहुरो आरोना बांलादेशनि न'फोरखौ. नै बेवहाय फट' लानाय सोलिगासिनो दोङो. नै बिथाङाबो नायगासिनो दोङो दायो गोसो होनानै. दे मा बुंनो सानदों फोरमायनानै होदो एसे. नै बिथाङाबो फट' लाजाबाय दं. नै बिथाङा गे जादोंनो गावनो बुंनानै लादों. होफाखागोनलां. जोङो दा 7 सिस्टार वाटारफलखौ बेरायखांनानै ब्रेकफास्ट खालामफैदोंमोन फुंनि. स' हटेल एसे साइडआव आङो नायफैदों जायगाफोरखौ भिउफोरखौ. बिथिंजाय माने मोनफ्रोमबो भिउआनो जोबोर मोजां आरोना. नै भिउफोरखौ नायनो हागोन नोंथांमोना ओरैबायदि समायना मोजां. नै बिथिंजाय गोबां हमस्टेजोंनो थांनानै थायो बिथांमोना. गोबां हमस्टे सोलियो आरोना टुरिस्ट प्लेस नालाय. अस्बार्ट लज ओरैबायदि मोजां भिउ. नै जोङो दायो नैबेवहायनो ब्रेकफास्ट खालामदोंमोन साफिर रेस्टुरेन्ट. बेवहाय जायगाया जाहैबाय साइथ' सफेन सहरा योर फेमिलि रेस्टुरेन्ट. स' लोगोफोर जोङो नै दायो बे समाव नेक्स्ट लकेसन फैलायबाय. बेजोंनो जाहैबाय माउस माइ केफ लोगोफोर. स' जोङो नै दा बे समाव इन्ट्रि खालामबाय. हाथाय दान्दिसे सम ओइ फैबाय आं गायनो. जोंनासो ससमा नांगो. एलायाव दं खोमा एलायफोराव थानाङो. मोनसे मोजां नंगौ निखे गोमो बाय नङा आं सार फै दोननानै बा जान मिलायदो मिलायदोंलाय. बरिया मिलायदो दामा बारा खोमा. स' लोगोफोर जोङो दायो हाथाय नायखांनानै
माउस माइक केब सिङाव हाबलांनो नागिरदोंमोन स' बेवहाय हाबनोब्ला टिकेट लानांगौ ओमफ्राय बेनिफ्राय एन्ट्रि खालामनानै सिङाव दन्दर सिङाव हाबलांनांगौ आरोखि ना केब फाइनेलि मत तोड़ लेना चलो तुम आगे चलो पीछे चलो देख रहे हैं चलो आगे वाली 30 रुपीस मेरा फोटो खींचो बोल 30 रुपीस ये गैया Breaking Adventures Ay ơi, gustarle dia. जोबोर गुसु लोगोफोर दैया गिलु बालुलै माथो रास्ता बहुत डेंजर है बे डेंजर गिलु बालु सं गिलु बालु Hey tuh, ada yang lewat lewat ke? Iya, terus kita. चलो ओए देख ले चलो पानी गिरा है लोगोफोर नायना ला नै ओरैबायदि गिलु बालु जायगायाव दंफैयो जों दा नै बिथाङाबो गिदों नामा नोंथाङा अखा सिनायाव मबाइलाबो खस्थ' मोननो हागौ इजोंबो फैना बेलेगसो ओंखारो दै गोजालै अखा सिजोब्बाय लोगोफोर Asli sistem ujung. Ujung sana. Hablali tidak gola. Ayo, betul nama leh. Foto muncul lah, fine. Epa dondor hampunan ni. Jangan dah dondor ni fai fai. Dondor awalnya biji dai bari kita. Ini fai. Dorong kau ne. Sos makan gas. Jangan ni sos mana gas. Bolehlah. Anda ni handsome nuda bitang kau ni. Sos macam. Oh kau nak anda sos makan? Ni macam ni ke? Biji terai ada je. Biji terai apa sah? Boleh ya kau mana kerja? Sir, dia je kali ni. Naik je naik ni thamu apa sos makan apa je? Naik boria dong. Naik beruhai jirai biji bay, kosia, berekang nane. Mau minlong. Life में कभी भी ऐसा नहीं देखा था ना आज देखा बड़ा नहीं और ये तो ठीक है दूसरा तो हमारा सेम ही तो ये नेक्स्ट जब सॉस मारो कलर डिफरेंट है सोलो का फर
जोङो दायो माउस माइ केपनिफ्राय फैफिनबाय बेनिफ्राय जोङो दायो मोनसे वाटारफल नायनो थांगासिनो दङ लोगोफोर ओरैबायदि मोजां ओरैबायदि समायना वाटारफल नायनो थांगासिनो दङ नोंथांमोना दान्दिसे वाइट खालाम दान्दिसे उनाव नुगोन बेनिफ्राय नोंथांमोना साइड साइडथिं बेकग्राउन्ड भिउ नुलांगासिनो दङ ओरैबायदि मोजां भिउ मेघालया वाव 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 बिउटिफुल मेघालय स्टेट नाइस स' नोंथांमोनाबो भिउखौ नाय आरो इन्जय खालाम आरो ब्लग्सखौ जोबजासिम नाय लोगोफोर भिउ नायै नायैनो माब्ला वाटारफल लाबासै नायदो वाटारफला ओरैबायदि मोजां ओरैबायदि समायना ओरैबायदि गोजोन सुदेम बा भइसखौ आं दाबिंसो खालामदों मानो होननानै बुङोब्ला बेवहाय भइसनि राव बे रावा नङा बेवहाय ओरैबायदि दैनि साउन्डखौल' नों खोनानो मोनदों नोंथांमोना नोंथांमोनाबो बेरायनो फै गोबां मोजां जायगा दं दुनियायाव बेरायनो जों न' सिङाव हाबना थानानै आं खोनादोंमोन न' सिङाव हाबनानै दा था बेराय गारि बिदिनो बारि बाम्पार लोगोफोर बेनिफ्राय नायनो हागोन नै नोंथांमोना बेवहाय जों गासैबो सोद्रोमाफ्रानो ज' जाजोब्बायमोन सोरबाबा भिडिअ लानाय सोरबाबा सावगारि सेबखांनाय गासैबो गावबा गाव बेस्थ' आंबो बेस्थ' नै भिडिअ लानायाव ओरैबायदि मोजां ओरैबायदि समायना वान्डारफुल भिउ वाव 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 दे बुंना होलाय दे फंनैसो आवाजानो खोनागोन ना खोनायाथाय गोरसा बुं हा डिबेटनि बायदि बुं गोरसा गारामाया मैया हख्रावनानै जाखाला दा नै वाटारफल नुदोंमोन वाटारफलाव नुनानै लाखिथ'बाय बरिया फंबाया खोन्थानानै होखाबाय दा बरियानो गासिबो फट' लागासिनो भिडिअ लागासिनो बरिया मोनसे फट' खेबबानो वालपेपार बरिया बेवहाय फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों गोसोखौ माइन्डआ फ्रेश मोनलायो नाथाय दा खोथाया जाहैबाय जोंनि भइसखौ खोनागोन ना खोनाया बेसो खोथाया माने बै बेकग्राउन्डआव जि ज्रुम ज्रुम दै बाज्रुम गोग्लैगासिनो दङ बे दै बाज्रुम गोग्लैनायजोंनो रावखौनो खोनानाय नङा आं भइसखौ स' अब्लाबो भिडिअ बानायबाय मजानो गासैबो फट' लानाय भिडिअ शुट खालामनाय हाबाफारि सोलिगासिनो दं नै जायखिजाया मोनसे फट' खेबनानै हो अब्लानो बेनो वालपेपार अके लोगोफोर बारा मोजां नोंथांमोना जों दायो दान्दिसे जिरायथ'नानै दोङो माने बेसेबां खेबावनो जों फट'खौ खेबखांबाय भिडिअखौ लाखांबाय नालाय दसे जिरायथ'बाय आरो ओरैबायदि मोजां भिउ वाव नै बिथिंजाय बांलादेश बर्डार नुयो नैथिंजाय नैबे साखाथियाव थानाय वाटारफलनि मुङा जाहैबाय नैयाव दङ नै वेलकाम टु काइन्ड्रेम फल्स अके लोगोफोर काइन्ड्रेम फल्स बेयो नै जोबोर समायना वान्डारफुल स' लोगोफोर जोङो दा गुबुन दाबसे जायगायाव बेरायनो फैलायबाय फरेस्ट रिजार्भ गासैबो हाजोफोरखौ लालाबायसां पार्कनि नामा हांखारां पार्क
Wow. Gimana? Bangladesh bordeराव फैदो जोङो दा बेरायनो नै दैखौ नायनो हागोन बरियानो ओइ गारिखौ मासे फिसा नुदों फाग्लासो गारिया नाय वाटारफला गाइस दहाय गोग्लैनाय वाटारफला नै बेनोमोन लोगोफोर आङो दायो नै बिथिंजायनो साइड खि बेरायनो फैदों पुरा दंफां बारि गोजा आरोखि ना बादामालि खाजोबदों ओमफ्राय बिथिंजाय आदा जोंसारमोना फैदोंना फैयाखैथाय मिथिलाय लांला नुराखैनो सं नायलांबाय थादों नोंथांमोना जोबजासिम ओइ गोजौआवबो थांबावनो हायो बाट आं गोजौआव थांला रावबो गोजौआव थाङाखै खोमा हारसिं थांनानै बबावबा आन्दायना थालांनोबो हागोन ना बेनिखायनो आं थांथ'लिया स' नोंथांमोनाबो बेरायफैदो शिलंआव ओरैबायदि मोजां बरिया जायगा दङ बेनिफ्राय आं बुंनानै होनि आं माने उन्दु फैगासिनोमोन गारियाव थर मोनस्लाबासै आङो बेनिफ्राय माला लाखिखो बे दासो थर मोननानै फैबाय आङो मानसिफोरा सावगारि सेबखांखांबाय भिडिअ लाखांबायानो आरो नै बेवहाय स' नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासिम गासैबो भिडिअ फट' लागासिनो दं बैनो गाहायावबो बिथिंजायबो नै बरिया भिउ वाव मजा बांलादेश ya Pat Giri gua ambil sang lagi dong ha दान्दिसे बेरायबाय बेरायखांनानै दान्दिसे रेस्ट लाना दंथ'यो हारसिं निजोमनो बिथिंजाय आदामोन दंहैयो बेरायनानै नैथिंजाय गोजौथिं आं गोजौथिं थांखांबायना बेखायनो आं थांथ'लिया बिनिफ्राय नै खावसेया गाहायथिं थांजोब्बाय ओरैहाय बेनिफ्राय आं बिथांमोनखौ नेनोसै दान्दिसे बेसेबा गोजौथिं गाखोखो फैग्रोथोंसै स' बेवहायनो दान्दिसे आं रेस्ट लानोसै आरोखि ना नायलांबाय थादो नोंथांमोना बरिया मोजां नै साइड बिबार बारि गोजा ओरैबायदि हाजो हाला समायना मिथिंगा बेवहाय जोंल' नङा दै गुबुन जायगानि दावबायारिफोरबो फैयो नै ओरैबायदि समायना बेवहाय ज' जाजोब्बाय आरोना गासिबो नैनो आदा थेख्रिया $2,000 years later. स' लोगोफोर ब्लग्सआ लायै कमप्लिट जाजोबाखैमोन आं एन्डिंखौ खालामनोसै दिनै पार्ट 3 बा डे 3 नि एपिसड 3 जि ब्लग्सखौ स' साननिफ्रायनो जोङो गुबुन दाबसे जायगायाव फैदों फैनानै मोनाबिलिनि 8 बा 9 रिंगासोआवसो जों सफैदों दासो डिनार खालामखांबाय दा 11 रिंगानि एसे बारबायानो समा बेनिफ्राय जोङो शिलं मेन टाउनाव दंफैयो दायो सेरापुन्जिनिफ्राय फैबाय स' बेनिखायनो बेवहाय फैनायाव आं ब्लग्स लाबोबाय थानाय जायाखिसै ओरैबायदि अखा खुवा खुनायजों लामाखौनो नुवा बेनिखायनो ब्लग्स लायाबोआसै स' जायफ्रा दिनैनि ब्लग्सखौ फुल नायनानै इन्जय खालामबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं नोंथांमोना जायफ्रा नायदों बेफोरबायदिनो फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियावबो सापर्ट होलांगोन होननानै मिजिंथिबाय
चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला साबस्क्राइब खालामनानै होलांदो लाइक खालामदो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आरो कमेन्ट खालामदो मोनसे मोजांहाय ने स' दिनै उन्दुथ'नोसै गाबोन फुङाव लोगो मोनसिगोन नेक्स्ट ब्लगाव स' थेंक इउ बाय बाय